दासान्दि जोबोरै बिदुं दुंखावनाय बोथोरनि दुंखावनायाव जानांदों सुबुंफ्रा हालाय हाफाय। नंगौ, हादरनि गेजेरावनो दासान्दि बिदुं दुंखावनाया सुबुंफोरनि फारसे गाज्रि गोहोम खोख्लैदों। बेबादिनो गाज्रि बोथोरनि जाहोनाव गासै फरायसालिफोरखौ बन्द लाखिनांदों दरसे रायजोआव। त्रिपुरायाव बिदुंनि दुंखावनायखौ नोजोर होनानै फैगौ 23 एप्रिलसिम बन्द लाखिदों गासै फरायसालिफोरखौ। मिथिनाय बादिब्ला दिनैनिफ्राय फैगौ 23 एप्रिलसिम गासै फरायसालिफोरखौ बन्द फोसावदों त्रिपुरा सरकारा। त्रिपुरा रायजोआव सान्दुंनि दुंखावनाया दासान्दि 36 डिग्री सेलसियास जानायनि जाहोनाव फरायसाफोरनो फोरोंथाय होनाया मोजां थासारि नङा होननानै त्रिपुरा सरकारा थांखि लादों। त्रिपुरानि गिबि मन्थ्रि मानिक साया बुंदों, दासान्दि बिदुं दुंखावनाया फरायसाफोरनि देहा फारसे गाज्रि खालामनो हागौ। बेनिखायनो रायजोनि गासैबो फरायसालिफोरखौ बन्द लाखिनो थाखाय गिबि मन्थ्रिया फोसावदों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाईली एक्सपिरियेंस फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।